हामबाय जोंनि मिडिया ताकुक दंनो जों नुकमानि थांनाय 6 तारिख जानुवारि खुवाई डिडी कलेज आरो जिनि बोसाबुतै र एग्जाम दिनानि थांमानि आत कैसा आरो फायै एबीवीपी नि छात्र संगठन रक जिनि जाराय रकनि ऊपर हामला याखैबा बुतक बरकनो गोबां मा कुबुक मानै रबै सुक्का अबाहायकै बुय लास्ट खायका कस्त दिखा आबनो तुयैनो एफआईआर खायना थांमानि जिनि स्टुडेन्ट रक टीआईएसएफ नि ओ एफआईआर नबो बरक एक्सेप्ट खायलिया ओंखाय आबनो ओ त्रिपुरा हास्तेव आइन हिमानि तो दतं आबनो जों सोंनानै मुसुंगो आबनि बागैनो तिनि जिनि स्टुडेन्ट अर्गानाइजेशन टीआईएसएफ नि तरफ থেকে তিনি অর লামকা সুলাইখা যত খন পর্যন্ত ব যে বরকনো বুনাই তকনাই রকনো এরেস্ট খায়াসাক ও বন জারি তংনাই শুধু অর সিমিয়া আয়াং বাসাইবারি বহাইনো কাসুলাই তংলাইयो মেন কক হংকাই আগরতলা खुवाई কৈলাসহর रूट no national highway no hinmano motabuk obono kasuka जों त्रिपुरा सारक अबा हायकै रों सोलोंथिनि पर्यन्त केबें जागो जिनि हाव तंगैनो जों जिनिसा बुसाबुतै रक परिनानि थाइ पर्यन्त मानलिया आबो बेलाय खेवाना मासिंचा जिन त्रिपुरा हाव दाबुक जों नुजागै दङ आबोनि बागै सानानि मुसुङो आं ओ जागा कोनो पार्टी कालार नै तंगै चुगलिया जत त्रिपुरा सारक फायदि सुबा फायदि जों साबनि बागै सामुंतां जों साबनि बागै खेतो माइबर साबनि बागै नखुक्तां जिनि बुसाबुतै रकनो चारनान खाननानि बनों भबिष्यत बरकनो जों मकल पारिवै बरकनो जों डक्टर इन्जिनियार सनामनानि अफिसार कतर कतर सनामबो जिनि भबिष्यत जों आफार कलांनानि बागैसे जों जत पलिटिकल पार्टी फानांतुन निनि नुखुंगो सामुं खायनाय पांतु जों सामुं खलायलाय दङ हुगाय दिनै अ जागावो त्रिपुरासा स्टुडेन्ट रक हुगाय कलेजो थांकांखौ अबा हायके हानां पिनां सातक पिटक खायजागो हुगाय अबनो जों बखा सयमानया जों एजे बुमा अंगै जों दिनै अर बरकनो सापोर्ट खायन बागै फायलायो आबनि बागै नाय तंनाय त्रिपुरासा जत ताकुते बुखुक जंना आं अबनो कयनानि मुसुंगो अ मल हामिया बेलेखिनो जरा हामिया जों नुकजाका कलेज रग अबा हायके बुलाय तकलाय मानि जिनि बुसारकनो जों बर लेखा फरा खायरिने रां पैसा गोनां रकसे देश विदेश परिवान जरा रां पैसा करै रक बरक तो सिनि हावनो मा परिनाय बेले सिनि हावनो रों सोलोङै एत बसर तो अफिसार कतर कतर डाक्टर इन्जिनियार अंकरै थांबाय काबले ताङै ताबुखाय राजनैतिकनि कारणे हाफां सरकार बजगा तं हाफां सरकारनि थानिव आइन रखक जि बखक ngै दङ हुगाय आइन बजगा तंखा अबनो जों सोंनानि मुसुङो आबनि बागै जतखन पर्यन्त जों साइमिया साबनि अफिस आदालत बड दङै दं जिनि सेराय रक बुजाकमानि न जों बिचार नायो जों जास्टिस नायो आबो सिसिनि कक जतखन पर्यन्त बिचार जों मानयासाक अ लामा हायनो तंनाय जों साया नंया थुया कायपानो जों बुमा रकबो जों बरकनो लगेरि तंनाय अबो सिसिनि कक अच्छा मैडम ताकसा जरते कोनो ऑफिसर रक बाके बसो आपने संग लगे फाइ बाबक सुक जरा के ब फाइ कोनो हापांनि डीएम फांथुन एसडीएम फांथुन कोनो ऑफिसर रक जोंबाय कोनो कक सापाय मा करिखौ आं वानसुगो जे बरक तंथुन थैलै तंथुन मासाया उंगि तंथुन अबसि बरक नायना ने आं वानसुगो आबनि बागै बरक अमनो देम केयार उंगि दङ आबनि बागै साना मुसुङो जों त्रिपुरा सारकबो आसुक कै केसान खे तंमालिया नुखुंगनो जों नुखुंनि अंक मालिक तै जों अ नारवाय रगवाय फायै जे चातै खायै नकनि उलुट पुलुट खायजगै तंगैले जों सह्य खायमालिया जों सेमतेन हामना करै जों थैतुन अ लामाव